लोगोफोर, जों बेयाव दिनै नुजाफैनायनि जाहोना जाबाय दिनै जों फंसे खोथाखौ बुंना होनि आरो जों बेयाव दिनै नुजाफैनो गोसोथ' गैयामोन, नाथाय मैयानि भिडिअआव जों जे भिडिअ होदों बेयावहाय सासे बिथाङा जोंफोरखौ ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामनानै बुंहरदों आरो दाथ' नोंथांमोननो बुंनोबो बोरै। नाय लोगोफोर, जोंथ' आरो सिगाङावनो बुंना होखायो, जुदि जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनाब्ला नायाबानो जाबाय आरोना। नाथाय मानो बिदिलाय इमान गाज्रि रावजों लिरना हरनांगौ जाखो कमेन्ट्सखौ? जाय कमेन्ट्सखौ फरायनानै जोंबो इमान हामा नांदों। आरो जोंनि भिडिअआव मायबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला मोजाङै बुंनानै हरबानो जायो न', मानोलाय इमान गाज्रि राव बाहायनांगौ जाखो? जोंनि गोरोन्थि जानायफोरखौ खिन्था, माया गोरोन्थि जादों, जाहाथे जों बेखौ मोजां खालामफिननो हायो। नाथाय जे इमान गाज्रि राव बुंनानैल' जे खिन्थानो हायो बेथ' नङाना। बिथाङा बुंना होदों आरो रायलायनानैल' दिन थांनोसै नामा, बेखौनो बानायबाय, बेखिनिखौनो बानायबाय नामा भिडिअ? जोंथ' एसेबां गोरोंबो नङा, जाखिनि रोंगौ जिखिनि हायो जों बेखौनो बनायो। आरो जोंनि भिडिअआ मोजां होननानै जों माब्लाबाबो बुंनानै लाखाया। जायिफोरखौथ' खिन्थानांगौसो लोगोफोर, नाथाय बेफोरबायदि गाज्रि रावजों नङा आरोना। जोंथ' आरो रावखौबो बुङा जे जोंनि भिडिअखौ नायथार होननानै। जायफोर बिथांमोना जोंनि भिडिअसखौ नायनो मोजां मोनो नायगोन आरो बिसोरो, नाथाय जायफोर नायनो मोजां मोना नायाब्लानो जाबाय। आरो रायलायनानै दिन थांहोयो बुंदों, अब्ला जों रायलायाबा माबोरैथो भिडिअ खालामगोन? आरोथ' गासैबो खेबसेनो बोरैथो जानो, हरखाबैथ' बेफोरबायदि जायाना भिडिअफोराबो। नायनो बायोब्लाथ' बेखौथ' जों जेबो खालामनो हाया न'। जायफोर जोंनि भिडिअफोरखौ मोजां मोनो जों बिथांमोननि थाखाय लाबोबाय थागोन आरो। बेफोरबायदि गाज्रि राव बुंहराब्लाथ' जों जेबो मोननाय नङामोन, नाथाय इमान बेफोरबायदि गाज्रि लिरना हरनांगौ जाहैबाय। गोबाङानो एसेबां मोजां मोजांबो कमेन्ट्स लिरनानै हरो। आरोथ' लोगोफोर, जोंथ' डाइरेक्ट बुंनानै लाखायो, जों भिडिअ खालामनो रोङा, आरो जोंनि भिडिअआथ' एसेबां जायाबो जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना अन्नानै प्लिज जोंनो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरनो नाङा। जुदि मायबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला नोंथांमोना एसे मोजाङै बुंहर आरोना, बेफोरबायदि लिरनानै दाहर। मानोथो बिदि लिरना हरनांगौ जाखो देनाय? जोंफोरखौ रायनो गोसोब्लाबोथ' बिदि लिरनो नाङाना। जायाखैब्ला खिन्थाहर आरो जायाखै बुंनानै, नाथाय एसे मोजाङै बुंहरबानो जायोना। लोगोफोर, जायखि जों रायलायनानै दिन थाङोदोला, अब्लाबो जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांदो आरो। जोंथ' आरो नोंथांमोननि थाखाय लाबोबायानो थागोन दे आरो। औ लोगोफोर, लाभ इउ सो माच दे। आरो जायफोरा जोंनो इमान मोजां मोजां कमेन्ट हरो न', माब्लाबा समाव दुखुआव थाफ्लाङोब्लाबो गोसोफोरानो बिराद गोजोननाय मोनो आरो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आरो मायबाफोर गोरोन्थि जादोंब्ला सरि बिनाय थाबाय लोगोफोर दे। एसेबां गोबावनि उनाव न'आव फन हरनोसै आरो आङो। आरो आइनि रिएक्सनाथ' मारै जागोनथाय दिनै? आयै, आसा खालामो नों मोजाङैनो दङ। दे आरो फनखौनो स्राय हरमारनोसै आङो। दाथ' आरो आबैयाबो गैया, बेबैजोंसो दंहैखायो। नङाबा दा दावराव दावसि जालायगोन। उन्दैयाबा न'आव दंना गैया, ना मायबाफोरसो बहायबा थांदों नामा? माथो सोर फन हरलायखोबा? उन्दैया नाम्बार गोदानखौ सिनायाखै बे आंखो। रायलायनायनि र'। हेल'? जुलि, सिनायदों दा नोम्ब'सो आङो। हा? आब' जुलि? गथ' नोम्ब'सो हरदों आङो। ओमफ्रायथ' इमान गोबाव जाबायमोन न' नोंसोरजों रायलायैयाबो। ओइ आब' जुलि, दिनैसो हरबाय नोङो फनखो। ओमफ्राय बहा दङ नोङो? माबोरै दं आब'? बाबा गासैबो खिन्थाजोबगोन आङो दे। आइयालाय दंना गैया जाखो? आइया दंमोनथ' आब'। नोंखौनो फन हरगौबा जेब्लायबो नेनानै थाबाय थायो दिनै। मिथिगौ आगै, नोंसोरबो आंखौ गोसोखाङो होननानै, नाथाय मा खालामनो, उनाव खिन्थासिगोन दे आङो। ओइ आब', ओमफ्राय बहा दंमारो नोङो? ओमफ्राय मानोथो न'आव फैया दिनै नोङो? दे, बिमा फिसा सानैजोंबो रायलायगोन आङो। आइनो हैग्रोनाय फनखौ। आब', आइयाथ' खुसियानो लाजानाय नंखाला बियो। नों जे फन हरबायना दिनै। दे, ओमफ्राय सानैजोंबो समान रायलायनोसै आङो दायो। आइखौबो लिंहै थां। लिंहैनि आंहाबो र', बाहेरायावनो दंमोनदां, खामानि मावदोंमोन। दे। आयै! र' दे आब' दे, फनखौ दाननो नाङा नोङो र'। दे, दाना दे आङो। हाबाब, खिनो ओंखारनायाबो जाथारलाहाय आंनिया नै, उदैफोरासो गाज्रि जाखो ना माखो आंनिया।
हाबाब जालाहाय बे मैया बानलु जानायानो उदैया बोरैबा जाथारदोंहाय आंनिया नै आयै ओइहाय माथो जालायखो आयै फन फैदों होनदों आङो हाबाब फनफोराबो डिस्टार्बहाय नै सोरथो हरलायखो नै माथो मानसियानो माबायासो लेथिङासो दोङो नामा आयै दे माब्ला जागोन ओमफ्रायो दहाय जाथ'वाखै हामाथोमोन सोरथो हरखो रायलाय दे मामेर आयै नै रायलायद' आब' फन हरदो आब' आइया नाय खिदोंसोमोन मा दे होमबालाय नोंजों रायलायथ'नोसै आङो दा आइया फैबा रायलायनोसै आब' हाबाब मा होनखो आयै आब' जेरै फन हरदों नोंजों रायलायनो आइ जेरै फन हरदों नंमारगौना हाबाब एसेबां गोबावनि उनाव आयै फना लाइनावनो दङ रायलायदो खिनायफोरखौ दसे दोनथ'नोसैहाय आङो नै जेरै खोनादोंना आं रायलायनायखौ आयै खोनागासिनो आङो आयै लाउदाव होना होनि आं र' नै आइ जेरै खोनादोंना रायलायनायखौ आयै खोनागासिनो आङो ओमफ्रायो हाबाब आइ सना दिनैसो फन हरनो रोंबाय नोङो बेसेबा गोबावनि उनाव आयै नोंसोरजोंनो रायलायनो होननानै फन हरदोंमोन आङो बिराद गोसोखांदोंमोन नोंसोरखौ नै आइ र' एसे बैखिजाय थांनि आङो दे र' रायलायगासिनो आङो नोंजों नै आइ बै जायगा मोजांथिं थांना रायलायनोसै थुदो आयै गावनो हास्लाबथारासैबा रायलायनो दे होमबालाय थुदो दाननाङा दे आइ फनखौ र' आं रायलायगासिनो नै दे जागोन दे आयै नै बोरैबा फना दानजागोनहाय दे एसे सेभ खालामनानैबो लाखा मिथिबाय आयै बिहामजो माथो दाबो सफैदिया होमबा बिसोरो बेनोथ' आयै हा लेखाफोराबा दाबो जाजोबदोंना जाजोबाखै दासिमबो फैया माथो जे गोबावनि नांखाबाय न' आयै बेनोथ'हाय बिहामजो नाथाय बिमाया मारै बिदि मानिफिनखो आयै मानो केसखौ लाफिनखो बियो बेखौथ' मिथिलाहाय आङो नाथाय जोंहा आबा सोरां आरो आबा बरसा सानैखौबो हेगारफिनसिगोनबालाय बेथ' मोजां जाबाय आयै नाथाय माइया बिनि बदल मायबा मोनसे दस्रा सानोबोला बेफोरखौ उनाव नायनोसै नामा बिहामजो दायो जोंहा फिसा सानैखौ लांग्रोनि बेनिफ्राय आरे हनै आयै फैबाय बिसोरो आंहा फिसा सानैया फैफिनबाय नाथाय बरसाया जानो बिहामजो थुनाय खाथियाव थांना रायलायहैग्रोनि आयै नै आबा सोरां बिफा गासिबो मोजाङै मोजांथ' जाबाय न' जानायाथ' जाबायमोन आयै रोजा रोजा साबायखरहाय इसोर नों जोंफोरखौ नाहरबाय नाथाय बरसाया सोरां गोमाजानो गिदों नामा नोंलाय नङा सोरां माने आबा हाबोरथो नोंदियालाय बेलाय माथो आदायालाय बरसा फैफिनबाय दे आफा सना हामथारबाय नोंसोर सानैया दायो फैफिनबायबालाय जाम्बिलाय मान गाबबावदों नोंलाय नों मिथिबायना बेसेबां गोसोखाङोमोन आं नोंखौ आंबोथ' ना आरे रतना मा नोंसोरल' थांसै नामा न'आव दिनै आंनि थाखायसो नोंसोर ओंखारफिननो हादों नङा होमबा केसखौथ' आं लाफिनबाय नाथाय नोंसोरजों आंबो थांफागोन ना नोंबो थांफानो नै बिमा बेयावहाय जेबो बुंथ'नांला दे आरो नाथाय बिफा हाबिलाय माथो होनखो जोंजों थांफानो माने माया जोंजों थांफागोन आयै दे अब्लालाय जयैनो थांदिनि ना माथो होनो नैहाय आइजुरि हा जोंखौबा नुहुरदोंना नुहुराखै जाखोसै नुबाय दे आयै हामजो आंखौलाय नुबाय न' नोंसोरो आयै आंनि फिसा हिन्जाव दिनैसो नुबायहाय नोंनि महरखौनो ओइ आब' न'आव फैफिनदो ना बहाथो दङ नोङो
सान हर बेसेबांबा गोसोखांबाय थायो ओमफ्राय आंबोथ' नोंसोरखौ गोसोखांनानै हरबायना आयै बे गोसोखांनायानो बिदि जाबाय आब' दिनैसो हरनो रोंबाय गावहा इमान दिन माथो खालामनानै थाबाय थाया औ आइ आहा माथो फनबो हरथारासै नोंलाय बेनोथ' नै आयै बेफोरखौ दोनथ'नाय ओमफ्राय आंनि खोथाखौ खोनासं मोजाङैनो देलाय आब' आरो आयै नों बिबै जाबाय ओमफ्राय नानि नों बिमादै नंगौहाय आब' ओं आयै ओं नै आइ नों जेरावखि गैया मानो न'आव फैफिनदो मानबारिनो आब' ओमफ्राय जोंहा राजा जादोंना नानि औ जोंहा फिसौआलाय बोरैथो आब' फिसाना आबै फिसामोनखो आइ र' आयै एसे हांथु लाग्रोना रायलायनाया नोंसौला मोनदों आरोथ' मुंबो दोनखांबावबायसो आङो आब' मानो न'आव फैया नोङो ओमफ्राय जोंहा राजा उन्दैयालाय बोरै थांनायनो दिनै आइ खेबसे देखायहरनोसै जोंहा फिसौखौ देखायहरनो माने आयै दायोथ' दुब्लियावसो थांदों राजाया आं उनाव फन हरफिनसिगोन दे आयै दे नै आइ आरो बेफोरबायदि दाखालामसै फन हरालाबानो दाथासै हामसै उफायथि दं आइ माथो खालामबाय थाखो नोङो न'आव फैला आरो दुखु दाजा आयै आं न'आव थाबैनो फैगोन दे बर'सा बहुत खस्थ' मोनबाय न नोंसोरो माथो होनबावनो आरो जोंबो बिराद नाजादोंमोन ओमफ्राय माइया मारैथो बिदि लाफिनलायखो केसखौलाय जेखियानो जादोंला मोजांथ' सानखायाखै बियो बेनोथ' खेबसेथ' आंजोंबो रायलायफैदोंमोन बियो आंथ' मानिनो नागिराखैमोन ना बिनि खोथाखौ दालाय मारैथो गावनो मानिनानै लाखो बेलाय केसखौ माबायदि लाफिनखो जायखिजाया बर'सा दे आरो नोंसोरथ' मोजाङै मोजां न'आव सफैफिनबाय न नङाबाथ' आङो बिराद गोसोखांबाय थादोंमोन बुंखादोंमोन आं गासिबो थिग जागोन होननानै बुंनायाथ' बुंदों र' नाथाय दाबोथ' गासिबो थिग जाजोबाखै न दे बेफोरखौ सानबाय थाथ'नांला नों जायखि जादोला जोंनि न'खराल' जेबो जायाबानो जाबाय बा बिराद थाम्फै हरदोंलै जेलाव मिथिबायना मोदोमानो आलौजोबखायो एखेबारे जायगायाबो बिराद लेथ्रालै बाथरुमफोराबो बोरै थागोनसो नंखाबायमोन आं देनाय बिराद खस्थ' माथो खस्थ'आथ' जाखागोन न इमान बेफोरबायदि जेलावलाय बहायथो मोजां जानो आरो जानायफोराथ' मोजां नंखाया खोमा न माथो होनबावनो माथो मोजां जानो आरो बासियानो गोजा एसेबां अनथाव बाथाव नोंसोरो बासिफोरखौनो जानांबाय न नंखाय दायफोरावनो एबार आरो जेलफोराव थांनांबानो जाबाय आरो बिदि थांहोनाय चान्सखौनो होखाला आरो माथो नोंसोर गैयियाव बेसेबांबा जोङो ओरैसो जानो ना ओरैसो जानो नंबायमोन नाथाय आरो दा माइया फैनानैबा माथो खालामबावो बांद्राय गिनाङा दे माबा मोनसे जागोन आरो दे नोङो एसे मायबाफोर जानानै लाग्रोदो न दे आरो दे आरो सोरां मोजाङानो जाबाय नङा होनबा ओमफ्रायो माबोरैथो मोनखो न'आव फैफिननो मोननानै जेलनिफ्राय दाथ' मोजां मोनबाय दा नों औ मानोथो मोजां मोना जानो नोंजों न'आव फैबाय ओमफ्रायो आंबो दे नोंनि सेरावनो दङ मानोथो मोजां मोना जानो नोंखौ मोनफिननानै बिराद हेपि दे आङो बास आंनिफ्राय गोजान थांनोल' दा सानसै आरो मानसिया एथ' गाज्रि जानाङालै नै माबा गाज्रिसो नुलायबाय दाना मोजां खालामबाबो गाज्रिसो नुखासिगोन नोंथ' नोंनिबाथ' मा गावनि गोसो बायदि सोलिबानो जाबाय आरो ना सोरां जेलावनो थांफिननो गोसोथारमोन नामा नोंलाय जेलाव थाबाबो जेबो खहा गैखाया आंहा नोंनि खोथाखौ मानिदों आदानि थाखायल' मिथिबायना बारा दुगि जानो गोनांथि गैया नोंहा सोरां नोंनि फेमिलि माने आंनिबोथ' फेमिलि ना मानोथो बुजिया नोंलाय दिनैनिफ्राय आरो जानला बाला बेफोरबायदि खालामनांगौबा दे सोरां जोंहा दायो ज'नो मिलायनानै थागोन ना माथो अब्लालाय आच्छा नों आरो मिलायनो हागोन जानो मिलायनोथ' आं सिगाङावबो हायोमोन सिगांनिफ्रायनो नाजाखादोंबोमोन नाथाय नोंसिनि फेमिलिफोरासो गोराल' दे मानसिया दुगैहैदो थां मारो जेलनिफ्राय फैनाय बैयावबा आरो नोंजों सोर सोर थानायमोन बेमारिफोर थालाबायबानोथ' माथो जाखो ओमफ्राय आंखौ लायनो बिराद मोजां मोनो होनलाय आं बेमार जाबाथ' नोंबोथ' बेमार जाफानांगोन ना नै नोङो सोरां जानला मानला बुंनो फैदों बेयाव आंनि फेमिलिखौ आरो नोजोर दाहोगासिनो गाज्रि नोजोर दे नोंल' आंजों मोजाङैनो मिलायनानै थाना अब्लानो गासैबो थिग आरो
आयो आइजोंथ' रायलायखांबाय दिनै इमिजोंबो खेबसे रायलायनोसै नामा आङो ओरैनो खेबसे गोसो जादों आरो आङो रायलायनो नै बेथ' आंना नाम्बारसो इमि माथो हमाबो नोंलाय इमान गोबावजों आं दासो हरदों सोर हरदोंबा रायलायनि र' आङो हेल' नोंनि हेल'खौ बाद होथ' ओमफ्राय माबोरै दङ हा ओइ जेरि आयौ आयौ इमान गोबावनिफ्राय नों दिनैसो फन हरनो रोंबाय ओं इमि माथो खालामबावनो आरो नोंसोरखौ गोसोखांनानै हरदों दे आङो आरो बुंलाय माबोरै दङ न'आव ओमफ्राय नोंलाय माबोरै दङ ओइ जेरि बहा दंमारो नोङो आरो मानो बिदि थांनांगौ जाखो नोङो खिन्थाया मुवानो दे आरो खिन्थागोन आं र' एसे उनाव ओमफ्राय माबोरै दङ नोङो आरो जोंहा फैनो गोनां आलासिया बास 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 आंबो मोजाङैनो दङ आरो आंनि फैनो गोनाङाबो फैबायानो मा बिदिबा जेरै नोङो बिमा जाबाय ओं इमि आरोथ' आंहा फिसाला मोनबाय फिसाला मोनबाय ओमफ्राय नों आंनो दासो खोन्थाहरनो हाबाय इमान गिदिर बाथ्राखौ फन नाम्बारफोरखौबो गासैबो सोलायनानै लाजोब्बाय जोंदि बेसेबां नोंखौ सिन्था जाबाय थादों बेसेबां नोंखौ बहा थांखो बहा माखो सानबाय थादों खेबसेबो फन हरनो हायासै आरो नोङो दिनैसो हरनो रोंबाय मानो जेरि मानो ओमफ्राय मानोथो फैया नोङो न'आव फैया मानो बिदि खालामो नोङो इमि आं नोंनो गासैखौबो खोन्थागोन र' आंबो नोंनो गोबां बाथ्रा खोन्थानो गोनां दङ दिनै दे दाथ' हरबायना आङो माथो सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय बर'सा फन हरदोंमोन नै सोर हरदों ओमफ्रायलाय आरे जेरि हरदोंमोन नै हेल' ओइ जेरि फनखौनो दाननानैसो होबाय माथो ओमफ्राय बहाथो दंनो बे बेखौनोथ' सोंदोंमोन आं जेबो बुङाखै माथो देनाय कल खालामफिनलाय ओं खालामनि र' ओइ माथो फनखौनो अफसो होननानै बुंबाय मानोथो मोजांबो रायलायासै बेलाय जानोबा इमान मोजां गावनो हरदोंमोन लायो नाथाय मोनसे गुड निउस दङ जों आयं जाबायनो जेरिया फिसाला मोनबाय मा ओं बर'सा ओं आइनो खिन्थाबाथ' बेसेबां खुसि जागोन ना बियो आरो सोरांनो खिन्थाबा जों आयं जाबाय ओं जों आयं जाबाय ओमफ्राय सोरांहा बिफा जाबाय ओमफ्राय बिबै बिबौ जाबाय आरोलै आइ आफामोनहा इसोर दिनै मोननै मोजां जाबाय न' मोनसेथ' नोंसोरबो न'आव फैबाय आरोथ' जेरियाबो फन हरनानै बिदि खबर हरबाय नंगौथ' आरोलै जोंहा आयं सोनाखौसो माला नुगोनबा जेरिया मानो अफ खालामनानै लाखो फनखौनो गावनो हरफिनगोन बे आरो आं दायो ट्राइ खालामफिनबाय थागोन दे आरो खालामबानो जाबाय नोंनोथ' आरो फन हरफिनखागोन बे र' ओं सोरांखौसो फैखो सानखो ना माखो दानना होबाय फनखौनो गाज्रि खाबाल होनबा बेखौनो होनाबा माथो देनाय माथो खालामबावनांगौ जाखो बे मानसि सासेखौलाय नों जेथ' बिदि आरो ना माया नोंखौ बिदि जागोन सानथाराखैमोनलै आं ओइ सोरां माथो सोरां आं मा होननानै खिन्थाबावनोथाय नोंनो दे आरो खोन्थादो ना माथोमोनबा सोरां आं नोंनो जि मोजां मोनसे गुड निउस खिन्थानो सानदों जिउआवनो टेनसनल' आरो माथो गुड निउस थाबावनो आंनालाय दे आरो जायखिजाया टेनसनानो जा दुखुआनो जा अब्लाबो ना बे निउसखौ खोनाबा नोङो बिराद मोजां मोनगोन मानोलै इमि ना आं बिबथै जासिगोन नामा थेद मामा होनो गावहाबो दे गुड निउस दंबालाय खोन्थादो आरो खोनासंनोसै एसे सोरां नों बिफा जाबाय मा आं सोरां